उन्नति मावनो नांनाय ताखुरो बुखुरो तामनि बागै दिनै सासे बारिथाय सब समय गबक नुइ दंलाना तामनि बागै सासे बारि आमदायखौ कलेज गरै तामनि बागै दिनै तिप्रासा आमदायो सिमना कन्स्टिट्युएन्सि दिनै 73 बोसोर थाखा जों गोबां नेता सिनामलायखा मन्त्रि सिनामलायखा दाबो पर्यन्त सिमना एलाकायाव कायसापान कलेज गरैनो तामनि बागै महन पुरबां जत किसु जों आबनि बागै न वान सुगा नांनाय ताखुरो बुखुरो आनि सिराय सिगां कक नांनाय सागले नमित सिगांगो तामनि बागै एमएलए याकर 5 बोसोर से पुयाखौ तामनि बागै एमएलए याकर आरे जों नरहाय नेताया नरक मुंखा आस्तबलि बुमुंनाव सामि विवेकानन्द क्राइस्टमानि नरक मुं सापानो साराया जों तिनि दफानि बागै कक मासायाखाय ताबो सालसा एमएलए सिप माने 10 दिनावनो आं एमएलए सिपनि चेयारनो लाख थिरिनाय गसे उता खरो बखरो जुदि आनि दफानि कक आं मासायाखाय नरक ताबो खलाय दिनै आस्तबलि बुमुं स्वामी विवेकानन्द खलायका कक फायसा साराया मेलार मातो थांगाखाय बुखुगो तालारि जाक तामनि बागै ननि बुखुगो तालारि जाक थां तामनि बागै मातो पारियो गुली कक जाबानि फायसा बनो साराया कमरेड बন্ধু सं तामनि बागै बिश्वजित देबबर्मा 2022 बोथोर राखा फायसा कक ग्रै कमरेड सं सिनि रवि रितन बोथोर राखा जिरानियाव सिनि एसडीएम सुग्राम देबबर्मा बोथोर राखो तामनि बागै फायसा ग्रै नों নীলার বেবাক জাগরে দাখুরো বুকুরো তাও নাহার মৌতং শান্তি সমৃদ্ধি উন্নয়ন হিয়া जों শান্তি সমৃদ্ধি উন্নয়নनि কক বসাও কিন্তু বা নরখাই দফানি বিরুদ্ধে সামুং খাইতং তুতি थारो नों आजागा आसुगुइ दंगो সেই অগুর দেববর্মা পার্টি অফিসও বুজাगो ताबो बा आ पार्टीयावनो दंगै दंगो नोंनि नि दफानो मुं सापानो जे गाहाम खालायबाय याखाय नों आरो फेबिकल बाय हेफाजाब खायखाय जों दंगै दंनाय जों दंगै माइया जों दफानि बागै वानसुगो दफानि बागै सामुं मा खायांखाय दफानि बागै कक मा सायांखाय आमति हाय एमएलए सि कोनो दरकार नाइया नरखाय बे एमएलए नि बाटा मानन बागै एमडीसी नि बाटा मानन बागै सिनि जों राजनीति खाया ताखुरो बुखुरो जों राजनीति ओ याखुंनि माने कारण ओ हा दफानि ति प्रासारन नोंथांनि बागै राजनीति खाया ताखुरो बुखुरो जों नगै दंले तामो खायबान खाबा 25 बोसोर सिमनाव एक नागारे राजत्व खलायगा तामो खलायगोन का सिमनानि बागै सिमनानि लुखुरंनि बागै तामो आमाहाय मारि दं जे फुनुक जानाय जा आं अमक खलायगा 25 बोसोर हिनै कोनो जे फुनुक माना कायसा इंराजी मीडियम स्कुल खुलगोन बायया कायसा काहम हॉस्पिटल खुलगोन बायया हेजामारिनो हॉस्पिटल 2018 सालनि इलेक्शननि 2-3 सप्ताह सिगां खुलगै कलांगो हॉस्पिटल खुलगै बायया उद्बोधन सिनि खाय कलांगो जों सेबा खायसि बोले ताबसा ताबो नाहार बुंदों आं 3 बोसोर एमएलए चालक ताखुरो बुखुरो 3 बोसोर 3 बोसोरानो आं सिनाम जायो एकालयबो स्कुल तुमुखा जे एकालयबो स्कुलो तिनि गरी बरग्रक 480 जना एकसंगे परिबारो आजागा कोनो रां पैसा कोनो नाया ड्रेस नाया जानानै लोंनानै तंनानै बेबाग फ्रि सामनि बागै खाय सिमनानि तिप्रासारनि बागै खायो ताखुरो बुखुरो जे एसटी जे बीपीएल फैमिली सारा आ स्कुल मा परिया आबनि बागै जिनि सिमना आमते दरक जे आमसै गुरै बरक खलायग्लाखा जिनि बरक आगरतला ताबो जिनि लेफुगाव जिनि सेनेटनि स्कुल दं आरो रग परिना पन्त जिनि बरक पैसा रां गुरै बरनि कगदो बखरगो तुबु हैनो आं दिनै एकाबो तुबु जिनि आमते मिडल क्लास फैमिली नि गोबां लोगरक दङ परिना बुसुमले नवोदय स्कुलगो बर परिना माथां जों परिनाखौ बोसाबोदैनो जिनि आमतेनिबो गोबां नवोदय स्कुलफोर दं खवाय थाना नांगौ दंगाय थाना नांगौ तु खाने हेजामारावनो दा नवोदय स्कुल दङ दाखुरो बुखुरो तागै खलाया 25 बोसोर नों कुनु खलायबाया नों आनो साव 5 बोसोर एमएलए दंबाया 3 बोसोर काय याकरि हो हा याकरनाय किन्तु 3 बोसोर आं जेसे काया नर 25 बोसोर पाना आसाम खलायबाया आं माहाय खलायगा दाखुरो बुखुरो नर लासिदि दफानि बागै जाव मुंसाखौ साराया निजिनि आमदानि बागै पदन्त सारायाले जों जुदि तिरफ्राव सिमनाव 25 बोसोर एक नागारे जुदि सरकार मा चालक हांखाय सिमनानो जों फुरका साख्लायनाय दाखुरो बुखुरो फुरका साख्लायनाय बाहायनाय खलायनाय नों कक मा साराय
नों कल नि दफानि बिरुद्धे जुदि कोनो सामन्त होगोन नों मा सानाय जों मादपारि जेफोर गुलिको जाका कोनो एमएलए थाइसा कक साराया ताखुरु बुकुरो दंगले आफरो कमरेड एमएलए रबो दंगले ताकि साया नों बिरुद्धि देनजो जे आसुगि दं गाजा ताबसे सापान साइबानले बिरुद्धि देनजो आसुगिदा जसबिर त्रिपुरा बासिनि दा प्रभात त्रिपुरा दंगले थाइसा फानो साया जोंनो खुनजो थाइसा फयो रोमान स्क्रिननि कक न फै जोंबो हामजागो फायो नरक सादि जोंखाय नरक सापर्ट खायना दारा आमति उकुलकनि सापर्ट नाया दफानि बागै निजिन मानि क बरनो रोमान स्क्रिन बाय बिजाने आ कनो बरे नों आनि खुनजो थाइसा फयना नों सापर्ट खायो बजाय सापर्ट खायना ताम दंबा नों कि मानि सरकार बुङै ना नों बरे अगुर देबो मा के बुजाने किरजाङि दखा आं बरे मा हिमले डाइरेक्ट न आबुनि बागै फादि ताखुरो बुकुरो ताव मादबारि नि क जे कोनो जागा फाना आं बसावै कक साव मादबारि नों तामनि बागै गुलि कक ना नाखा बमदि परिस्थितिनि बागै नों गुलि कक ना नाखायने आं विधानसभा सुपुरो आरो आनि पार्टीनि बरक खनन्त सुनो आफरो आरो दमकिरियो तामनि बागै नों पार्टीनि परमिशन सारा आं देखि कक सा सानाय नाखा पार्टीनि कारेदे दफानि बागै नाखा गाय जे कोनो कक सुन सानाय सानाय टिप्रालेननि कक को सानाय किन्तु नों तिनि दफानि बागै थाइसा कक गरै अजागा बबुसिक एमएलए ग्रेटा टिप्रालेन तामो आरे ग्रेटा टिप्रालेन आमनो तिनि अक बाजारनि बिसिंते आं साइ खोनानानै मुजो ग्रेटा टिप्रालेन तामो टिप्रालेन हिकाय जे एडीसी एरिया द खबै टिप्रालेन सरो आईपीएफटी तंफुरो तिनि गोबाग राखाय जत टिप्रासाना नाहरै जारा तिनि अजागा तिनि हाति सरा दङो तिनि सिंनावा मताय दङो अजागा गलागासिया दङो जे तिनि टिप्रासा बरक एडीसी आमताया क्लाइया कमलपुर रगबो दङ उक्ता हाइक्लामा तिनि कामागानि बाटी पब्लिक सराव दङ तिनि टिप्रासा हाजार हाजार फेमिली बरक एडीसी बिसिङो क्लाइया गबर रखै बनि बागै जों ताम सानाबा गबर नबो मा खिजनाय जे बरक रग एडीसी नि फातारो तिनि टिप्रासा रग दङि दङ बरक नबो जों टिप्रालेन बिसिङ मा खिजनाय गाय आबनि बगैनि बुमुं रियो ग्रेटार टिप्रालेन नि सिलाय ताकिसाय कतर आबनो हिलो ग्रेटार टिप्रालेन ताकरो बुखरो नों सावो संबिधान प्रविजन करे नों जुदि संबिधान प्रविजन करे नों फुनुगै मान कालकाय संबिधाननि 1 2 नं दारा न खिबि हले संबिधाननि बिसिङा जे 2 3 दारा दङनि आबनो नों कलमै हुइ फुनुगि सुनो नि क्षमता दकालकाय नों हजागा टिप्रासा कामियो फाइ प्रविजन करे फिजिबल या अरे नों टिप्रासा मुथांजाने कमसे नों सापर्ट खायसाने मानि सरकार पर्यन्त तिनि ग्रेटार टिप्रालेन सावहिनि सावै दङ नों खाय टिप्रासानि गाहामद्राय साया नों बमति बरक नों जेसा टिप्रासा बानि दङ नों जेस मुनिसभा दङ निनि दफानो हामक्रायनि बागै नों कक मा सानाय नों चिरिखगै दरबो दगो थांनै चिरिखगै कक सामाबाय सिमिया सिनावो चिरिखगै फुनुगला द सावै तिनि टिप्रासा ग्रेटार टिप्रालेन ना यही चिरिखगै साइफुनुगे तिनि टिप्रालेन हामजाने रावनो रिफ्रि कामिनि खानि रहलानो ग्रेटार टिप्रालेन जों मानाय तिनि ताबो तिनि बुरि बदलक तिनि भुमारक बेबाग बुसगावा गु थाजा फाला तिनि तांने खाला तिनि अ बाजाराव सामने बिसि संखा गोबां नायगोनाखै तिनि भुमा बदलक सबसमाय संखा गोबां तिनि निरेलियो तिनि भुमा बदलक गोबां मा जे दफावो जे जातियो बुरि रक बुसगावा आगुगि थायो आ जातियो तेकेबो कासुइ दाना माया ताखुरो बुखुरो आ जाति सबसमाय बुइनि साकाव दंनाय कारण तिनि भुमा तिनि बुरि रक सुना आचार्य अ आचार्यना तिनि भुमा तिनि भगवान तिनि ईश्वर बरर जों सब समय जों रेसपेक्ट नि मासलिनाय ते बर निजे सामुं सब समय बलाय जानाय जा तिनि भुमाग्रा आबै बागैनो तिनि बुरि बदल भुमा बदल सब समय रेसपेक्ट सिगां पायो तिनि टिप्रासा दफाबा